खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म दायो आं बेयाव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों बेनो जाहैबाय फैबाय थानाय 2024 मायथाइनि बैसागु फोरबो फालिनाय बे बैसागु फोरबो फालिनाय सानजा सानजारि नोगोरनि दैदेननायाव बोरिमुरि बैसागु फोथार बे बोरिमुरि बैसागु फोथाराव जेरै सानसेनि हाबाफारि लानानै बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि बे फालिनाय हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना दिनै गिबि खुंथा हिसाबै दा गायसननाय हाबाफारि बे गिबि खुंथा गायसननाय हाबाफारिनि सायाव दिनै बिथांमोना बेयाव माबायदि मा थांखिजों बबे हारिमुखौ लानानै बिथांमोना दिनै बेयाव सानबैसेनि हाबाफारि लानानै बरायनाय हाबाफारि बेखौ खुंफुंनो नागिरदों थारैनो बिथांमोननिफ्राय जिहेथु हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनानै लानाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय बे समाव जिहेतु हारिमु बैसागो फोरबोखौ बरायनो थाखाय दिनै बोरिमुरिनि बैसागो फोथाराव जिहेतु दिनै गाहाय खुन्थाखौ गिबि गायसननाय हाबाफारि लादों दिनै सानबैसेनि हाबाफारि लानानै बेखौ खुंफुंनो सानदों सानसेनि हाबाफारि लानानै जों खुंनो सानदों आरो बेवहाय जों सानजारि नोगोरनि गासै बर' रायजोफोरखौ गाजा गोमजायै बाहागो लानानै जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायग्रोनाय जाबाय जोङो गुबुन बोसोरफोर बायदि निख्रुइ आरो देग्लाय एसे साबसिनै हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों जोङो आलासिबो लिंदों जोङो सानै आलासि सासेया डक्टर प्रेमलता शर्मा बिथाङा बिबुंगोरा सिमेन्ट कलेज आरो सासे मिसिंनि गोजाम आर्टिस्ट रिनन आर्टिस्ट थराबती मिलि बरि जों बिथांजोखौबो लेंदों बिथाङाबो फैगोन होननानै कनसेन्ट होबाय आरो जोंनि जायगानि गोदानै दाफुंजानाय बिखे WBCनि चिफखौ जों गाहाय आलासि लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिखौ आलासि आरो बिथांमोननि माखासे EMफोरखौबो जोङो आलासि हिसाबै बेवहाय लेंहरदों बेजों लोगोसे जायगानि गासै आफादनि दैदेनगिरिफोरखौबो जों हांख्रायदों आरो गासै सानजारि नोगोरनि रायजोफोरखौबो जों बेवहाय गाजा गोमजायै बाहागो लानानै जोंनि बरायनाय जि हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै जाफुंहोनो थाखाय जोङो खावलायदों आरो बे बरायनाय फोरबोखौ लानो गोनांथि जादों गोदोथ' बे फोरबोफोरखौ जिहेतु बरायनाय फोरबो बायदि फोरबोफ्रा गैयामोन दिनैनि दिनाव बे फोरबोखौ बारा गोबाव जायाखै जिहेतु लाबाय थानायखौ नुनो मोन्दों मा थांखि थाखाय लानो गोनां जादों बरायनाय फोरबोखौ जोङो गोदान सामा जों दा गोदान जोलैफ्रा मोनसे प्लेटफर्म बानायनानै जों जेराव लादों जाय जोङो बे जायगानि गासै गुबुन गुबुन आफादाव थाबाय गुबुन गुबुन गौथुमाव थाबाय जों जयै बरायनानै जाहाथे जोंनि खौसेथि आरो जोंनि हारिमुवा बेबेरेबां जे जानो नागिरो गेजेर गेजेर बे बेबेरेबां जायालासिनो आंगोनि बिखा बिख्लोनि जि बर'नि रंजालि बैसागु बे गुबै बैसागु बायदिनो थाथों बेखौ जों हमथाना दोननो थाखाय नाजानानै जों मोनसे प्लेटफर्मावनो आरो बरायो जों बेखौ बरायनायनि हाबाफारि लाबोनायनि गुबै थांखिया बेनो बेयाव बेसेसो सुबुङा बाहागो लागोन बायदि जों आसा खालामदों 2000 सुबुं बेयाव दिनै बैसागु फोरबो फालिनो थांदों मा आयदा बेयाव रंजानाय मा आयदानि रंजानाय जागोन बैसागु रंजानाय नेमखान्थिखौ लानानै बे बैसागु रंजानाय फुङावहाय जोंना मोसौ थुखैनाय जागोन फार्स्ट गिबि हाबाफारि जों फिरफिला बिरहोगोन बिनि उनावहाय जोंना आलासिफोर फैगोन आलासिफोरा फंनैसो बिबुंथि होगोन लोगोसेयैनो जों बैसागु बरायनायनि जा बैसागु जोंनि गामियाव रंजानाय बे रंजानायखौ जों बेवहाय दिन्थिफुंगोन जोङो दाब दाब गामिनि बिथांमोनखौ बैसागु हानजा लानानै सेंग्रा सिख्ला बैसोगोरा हानजा जों बेसिम बेवहाय लेंहरदों बिथांमोनाबो फैगोन आरो जोबथारनायाव जोङो गोदो उन्दैयाव खोनानाय जे बैसागु रंजाखांनानै एसे आद्रा थालांनायखौ मोसाफिननायखौ सामार होनाय होनो जों सामार होनायखौबो बुरिमुरि गामियाव दाबो लाखिनानै दोनदों बिथांमोनहा बे सामार होनायखौबो जों देग्लाय बेवहाय नुफिनगोन गोजोननाय थाबाय बे समाव बिथांनि जिथु बुंनायनिफ्राय जों मिथिबाय बे हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे बैसागो फोरबो बरायनाय फोरबोआ मानो नांगौ आरो दा मानो थाखाय बे फोरबोफोरखौ बरायनाय फोरबो आरो बिदाय फोरबोखौ लानाय जायो बे उन्दै फैबाय थानाय इयुन जोलैफोरनो थाखाय माने मोनसे फोरोंलांनाय बे नेमखान्थिखौ लाखिदों बे जोबोद गोजोनथाव रादाब आरो जोंहा बे बर'नि जा गोबां मैगं बुथुमनानै गोखा गोखै खुंखा जानाय बे हाबाफारिया जोङो बेखौबो गुबै थांखिया बेबो
जाहाथे जोंनि इयुन जोलैया बे गोखा गोखै बुथुमनानै जानाया थाथों बेखौ मोनथिथों। बेनिखायनो जों मोसौ थुखैनायजों लोगोसे नैथि हाबाफारियानो जोंना बे गोखा गोखै जानाय, खुंखा जानाय जायखौ बर'फ्रा होनो, जायखौ जायोब्ला जोंनि मा होनो बेखौ बेमार आजारनिफ्राय गोजानाव थानो हायो होननानै गोदोनि आबै आबौआ बुंलांनाय राव, जों खुंखा जानायखौबो बहाय जायगा होदों आरो होबोबाय थादों आरो दा देग्लायबो बहाय जागोन बे हाबाफारियाबो। गोजोननाय थाबाय। बेनो 2024 मायथाइनि जिथु बैसागो फोरबो बरायनाय हाबाफारिखौ नैबे बोरिमुरिनि बैसागो फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंनो थाखाय थाग थियारि जाबाय। आरो देग्लायनिफ्राय बे फोथारखौ बैसागु फोथार होननानै मोनथिसिगोन। मानो बेवहाय ओरैबायदि मोनसे खोथा दं, बिमुं होनाय जाबाय। गोदो जोङो गोदान जायफ्रा बैसागुखौ जेब्ला जोङो खुंफिनदोंमोन, जागायफिनदोंमोन, जों माखासे दैदेनगिरिफ्रा सानफिननानै बैसागुआ जेब्ला लेथेर फेथेर जाबायमोन, सानजानाय नोगोराव बैसागु होननाय रंजानाय गैलानोमोन आरोखि, जोबलांहांबायमोन। अब्ला जों सानबाय मा जों बैसागुखौ जेरैखि जाया हमथाफिननांगोन होननानै बेवहाय जोङो फिसायै जों जागायदोंमोन आरोखि, फिसायै जागायदोंमोन। ओंखायनो जोङो बे जायगाखौ, बे फोथारखौ जोङो बैसागु फोथार बिमुं होदों देग्लाय। बे दिनैनिफ्राय आरो देग्लायनिफ्रायनो बैसागु फोथार होननानै बेखौ जों बुंसिगोन, लिरनांगौ, लिरगिरिफ्राबो लिरनांगौ, आं खावलायगोन। नोंथांमोनाबो बुंनांगौ, माबा मोनसे हाबाफारि जायोबा जे बैसागु फोथार होननानै बुंनांसिगौ। गोजोननाय थाबाय। बेयाव मोनसे गोदान जोङो मुं मोननो मोन्दों। जिहेतु बोरिमुरि गेलेग्रा फोथारमोन, बेखौ सोलायनानै बैसागो फोथार, बोरिमुरि बैसागो फोथार मुङै नैबे दिनैनिफ्राय बे बोरिमुरिनि गेलेग्रा फोथारखौ बोरिमुरि बैसागो फोथार हिसाबै मुं फोसावनाय जाबाय। बेयो दिनैनि बे गोदान मोनसे रादाब होननानै जों मिथिनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय। आरो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननो खावलायो जे बोरिमुरि बैसागो फोथारखौ गोसोआव लानानै, जिहेथु जों बेबो मुङैनो जों बे ओनसोलनि बे गेलेग्रा फोथारखौ बैसागो फोथार हिसाबै जों मानिना लानांगोन आरो बुंनो नाजानांगोन। बयनिसिमबो प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै बे समाव दिनैनि जिहेतु फैबाय थानाय 2024 मायथाइनि बैसागु फोरबो फालिनायनि जितु साखा फारा जानाय आरो बे साखा फारा जानायनि थिम थाम खामानि मावनो लानाय गाहाय खुन्था गायसननायनि हाबाफारिनिफ्राय जोङो बिदाय लाबाय। गोजोन्थों।